रांखावरि आंखालजों मोजां फाहामथाय लानो हायाखै कृष्ण रामसियारिया। बाक्सा जिल्लानि बागानपारा बगुलामारि गामिनि कृष्ण रामसियारिया गोबाव समनिफ्रायनो लिभारनि जेंनाजों नाख्रेबजानानै मुसलपुर डक्टर रबिजों सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लानांगासिनो दं। दुखुथिया नखरा बेरामखौ फाहामथाय लानायाव रांखावरिनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। दुखुथिया नखरा रायजो राजा गोसो अनफावरि नोंथांमोननिफ्राय कृष्ण बर'नि बेराम फाहामथाय लानायाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। आसाम सरकार खुंथाय आरो बिटिसि सरकार खुंथायनिफ्राय कृष्ण रामसियारिनि बेराम फाहामथाय लानायाव रांखावरि मोननो हास्थायदों। मदद होनो थाखाय एकाउन्ट नम्बर 359677311931 IFC SBIN 0005243 आरो खौरां लानो हागोन मबाइल नम्बर 7002559785। फिसायाथ' बेरामा मास मोनथामसो जाबाय। बेयो जाबाय लिभारनि प्रब्लेम। ओमफ्राय दा आरो नाया नङा नायबायबो, ओमफ्राय हामाखै बेमारा। दा आरो फैसा थाखानिबो प्रब्लेम जाबाय। आङो जेरावबो मोजां डाक्टरनावबो नायनो हायाखै। ओमफ्राय आरो दा रायजो राजानिफ्राय बायमान अनसुंथाइ लुगैदोंमोन आरो बेखिनिखौनो आं दा बुंथ'बाय। बबे मेडिकेलाव लाङामोन? आं फार्स्टआव लांदोंमोन गुवाहाटि जेएमसिआव। ओमफ्राय आरो इनिफ्राय बोसोरसे थानानै आरो उनाव जाफिननायाव आं मुसलपुरावनो नायबाय थादोंमोन, ओरैनो फिसा फिसा नायनानैबो माबाथाराखै, हामथाराखै। ओमफ्राय आरो दाख्लै लांबाय नलबारि मेडिकेल कलेजाव। ओमफ्राय आरो बेनिफ्राय फैनानै दा मास मोनसे जाबायमोन आरो ग्रोब दा जाफिनना मुसलपुराव लाबोनाय जाफिनदों आरो। डक्टरा मा होनदों? हामगोन होनदों? डक्टराथ' हामगोन होननायालाय दाख्लै नलबारियाव लांनायावबो हामगोन होनदों, दै बरनदों इनि उदैनिफ्राय। ओमफ्राय दाबो बरननाय जादों आरो दिनैबो। दा नोंसिनि हालोदा माबायदि? जोंनि हालोदाथ' ओरैनो गैखाथारा न'खराव। जों बिसि फिसाय सानै थायो, फिसाजो दंखासे उन्दैनि। रांखावरिनि आंखाल जेबो गैया। मा हास्थायदों? अनसुंथाइ जेनेबा मदद लुगैदों। आंनि मुङा कृष्ण रामसियारि। आं बुग्लामारिनि, बागानपारा बुग्लामारि। आङो बे मोनसे बेमाराव गोलैना दङ। बे बेमारानो लिभारनि। माने न'खराव जेबो गैया, थाखा फैसानि बहुद आंखाल। बेनिखायनो आङो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय, थाइसे थाइनै ओरैनो अनसुंथाइ मोनोमोनबा रायजोफोरनिफ्राय गोजोननाय मोनगौमोन। ओंखायनो दा रायजोफोरखौ आं खावलायनाय जादों, जि थाइसे थाइनै हरनो हायो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबो। मा बेमार जादोंमोन? आंनिया लिभारनि प्रब्लेम। बेसेबां सानफ्रोम मेडिकेलाव आङो दा सानब्रै जाबाय। आगोलो आरो माबा नलबारि बग्रा नलबारियावबो 8 दिन थाहैदों। 8 दिन थाहैनानै बेयावबो दै बरन जादों, बेयावबो हामासै। हामिनि थाखाय आरो जाफिननानै दा टटेलि आंनि बेमार जानाया मास मोनथाम जाबाय आरो दा मुसलपुर मेडिकेलाव दा दङ।